आदैमोन दिनै मोनसे गोदान आपडेट लाना फैनाय जादों। मोनसे भिडिअ लाना फैनाय जादों आं। भिडिअआ बिदिनो नायो थाङो साबसक्राइबबो खालामा, शेयारबो खालामा, लाइक कमेन्टबो खालामा, माबो खालामा। माने बुहुद प्रब्लेम जाना दं आरोना आंनियाव। मानो नायोबा आंनि इउटुब चेनेलखौ साबसक्राइब माबा खालामलां आरो साबसक्राइब लाइक कमेन्ट खालामलां आरो। मानोना आंनि इउटुब चेनेलखौबो एसे देरनो होदोब्रा। मानोबा जोंबो बहुद मानसिफोरनिखौ नायो, साबसक्राइब कमेन्ट खालामो जों, ओमफ्राय जोंनिखौ मानो खालामा, मानि थाखाय, मानि जाहोनाव मानो खालामा, कमेन्ट बक्सफोरजों खिथाहरनो हागोन आरो। बायसान्सनि आं नोंसोर शेयार बायदिसिना बानायबा मोजां भिडिअ लाबोनो हायो आङो। साबसक्राइब कमेन्ट खालामाबाथ' मोजां भिडिअ लाबोनो हायाना। जाहाथे आं मोजां भिडिअ लाबोनो हायो, सोलिलांबाय थानो हायो आरोना। बेखिनियानोमोन आरो आं बुंनांगौआ, बेखिनिखौसो बुंनो आं नाजादोंमोन आरोना। दोनथ'नाय जासिगोन।